दिनैनि दिनाव नोंथांमोना मा हाबाफारिनि थाखाय लाहार फाहार खालामदों? जोंनि 1542 नं गुदलिगाव गुदि फरायसालिनि जोंहा दिनै फैयै फैयै सनाथि 50 बोसोर जालांबाय नालाय दा दिनै सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो। सानबेसेनि थाखाय आरो माबायदि खुंफुंलांनो नाजादों? जोंनिया 7 खालारनिफ्राय जोंहा भलिबल बादायलायनाय आरो 8 खालारावबो जोंहा उन्दै उन्दै गथ'फोरनि गेलेनाय बादायलायनाय दङ। सानथामानो जाहैगोन। नोंथांमोना जे गल्डेन जुबलि फालिनो थांबाय दं, मा थांखि लानानै फालिनो नाजादों? गल्डेन जुबलिया जाहैबाय जों एसेबां जोंनि बे गोलैसोनाय गामिनि जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा बे फरायसालियाव फरायनानै दिनै गोबाङानो मानसि जानो हादों आरो गावबा गावनि जा सोलिनायनि थाखाय जा लामा नांगौ बे लामाखौ सोलोंथाइनि गेजेरजों मोननो हादों आरो गावनि थांना थानायनि राहाखौ सायख'ना लानो हादों। बेनिखायनो जोंनि बे गासै रायजोफोरानो बे फरायसालिया जोंनि थाखाय जोबोर गोनां फरायसालि होननानै सानना लानाय जादों। दा बेनिखायनो गासैबो गाजा गोमजायै जोंनि बे गल्डेन जुबिलिखौ फालिनो थाखाय लानाय जादों। बेवहाय गाहायै मा मा हाबाफारिफोर थागोन? गाहाय जोंहा गेलेनाय हाबाफारिखौथ' बुंखाबाय, बेयाव हारिमु हाबाफारि थागोन। दा गिबियावनो फुङाव जोंहा गिबि दरखं बेखेवनाय थागोन। बेयाव जोंनि गायसनजेननाय गाहाय फोरोंगिरिया दाबो दङ रिटायार्ड जानानै, हदेब ठाकुरिया होननाय बिथांखौ जों हांख्रायदों। लोगोसे बेनि उनाव जोंहा दङ फिरफिला बिरहोनाय। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि उनावनो जोंहा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय। दा मुंख्लं बिबार बावनायनि उनाव जोंहा मोनसे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बेयावबो जों फुंनिफ्रायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेनि उनाव जों हाबाफारि जोबनाय हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जों खन्थाइ आवरायनाय उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय बादायलायनाय मोनसे हाबाफारि लादों। बेनि उनावनो जों 1 रिंगानिफ्राय जों गेवलां मेल हांख्रायदों। बेयाव जों गाहाय आलासि महरै जोंनि बियाबनि 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA मुस्रि मानगोनां मन्टु बर' बिथांखौ जों हांख्रायदों आरो लोगोसे गाहाय बिबुंथिगिरि हिसाबै फैलाजे बरगयारि बिथांखौ सावथुन मुलुगनि फेस्लागिरि होननानै मिथियो जिहेतु, बिथांखौ बयबो हांख्रायनो होनाय लेखा जों बे हाबाफारिखौ कालारफुल खालामनो थाखाय बिथांखौ लेंनाय जादों। लोगोसे बेखेवगिरि हिसाबै जों सासे फोरोंगिरि आरो साहित्यजों सोमोन्दो थानाय चन्द्रकान्त बसुमतारी बिथांखौ जों खावलायदों आरो लोगोसे माननि आलासियाव गोबां जोंनि ओनसोलनि गाहाय फोरोंगिरिफोर दङ, गोबां फरायसालिफोरनि। रायजोफोरखौ माबायदि बाहागो लानो हास्थायदों? रायजोफोरखौ जों बुंदों गासैखौबो जोंहा जि हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियाव बयखौबो फुंनिफ्रायनो गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय खावलायनाय जादों। आरो दा जोंनि मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो दे बे सनाथि मायथाइयाव जोंनि रायजोफोरा गाजा गोमजायै मोसानाय मुसुरनाय गासैयावबो बाहागो लानो थाखाय जानजि खाफ्राबाय दा।